प्रमद बर'खौ मानो सोआखै नोंथांमोना प्रमद बर'खौ मानो सोनो हायाखै जेलाव हेल' एभरिवान गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनियाव जोबोर मोजां दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनियाव जोबोर मोजां दं लोगोफोर दिनै आङो मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैलायखै नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजिखादों नङा होमबा दा बे भिडिअ इन्ट्र'ल' नङा बे भिडिअ इन्ट्र'नि भिडिअखौ आं नोंथांमोननो जोबथारनो होगासिनो दङ बिनि सिगां आं नोंथांमोननो आंखौ माखासे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों धमकी हरनाय एबा गाज्रि राव बुंहरनाय नैबे कमेन्टखौ आं नोंथांमोननो दिन्थिग्रोनो सानदों बिथांमोना कमेन्टआव ओरैबायदि माखासे राव बुंहरदों आंखौ जे माने बिथांमोननाव मोजां साननायानो गैया माने जोंखौसो बुंबाय जाम्बा इउटुबार बायदिसिना होननानै हा जाबाय आं बेखौ मानना लायो सोलोंथाइ गैयै मा गैयै होनना बुंदों बे बाथ्राखौ आं गनायनानै लायो राइट नोंथांमोना आंखौ थिगखौनो हमनानै मोनदांदों मानोना सोलोंथाइ गैया नोंसोर बायदि खाफाल गोनां जोंनि जिउआ नङा नोंथांमोन बायदि न'खरनि मानसि बा सुबुं जों नङा जों जाबाय गोरिब न'खरनि मानसि बिनि खारनाव जोंहा सोलोंथाइ लानो हादिया दिनैनि दिनाव जोङो जाबाबो जायाबाबो फंसे फंनै जा हायो जा मोनदांदों जोंनि गोसो गोरबोजों जों बे बाथ्राखौ बुंदों एबा रायजो राजानि सायाव फोरमायदों बेनि गेजेराव गेना गोरोन्थि जायोबा निस्सय निमाहा मोनगोन होननानै जोङो गोबां समनिफ्रायनो खावलायबोगासिनो दंखायो एबा निमाहाखौ बिबोगासिनो दंखायो दा नोंथांमोना कमेन्टखौ नायनै एक नाम्बारावनो दङ रोङा गारा इउटुबार जादों नों सासे जाम्बासो होनना बुंदों बास बिथांनि कमेन्टआव आंहाबो गोजोननाय दं मानोना जों सासे जाम्बासो आं बेखौ बुंना ला जे आं सासे इडुकेटेड मानसि बा सोलोंथाइ गोनां मानसि बा बिदिनो MA BA फरायनाय बा मेट्रिक पास जानाय मानसि होननानै आं बुंनानै लाया खुद आङो मेट्रिकबो दरखंबो नुनो मोनाखै हाइ स्कुलनिबो दरखं नुनो मोनाखै आं बेखौ मानिना लायो नोंथांनि बुंनाया राइटआनो जादों नाथाय बिनि उनाव जोंहा बिथांनि सायाव सासे रिप्लाइ हरदों नैबे रिप्लाइखौबो नोंथाङा नायनानै लानो हागोन राजु खेरखातारि बिथांनो जोंहा कमित बर' बिथाङा रिप्लाइ हरदों नोंबो बिदि इउटुबार जाब्रा होनना बुंदों मालायखौ दादुसि मिथिबाय ना मालायखौ दादुसि होनना बुंदों मा लाजिदों नामा प्रमद बर'खौ बुंनायखाय होनना बुंदों नंगौ बिथाङा रिप्लाइ हरनाय रावा एकदम सैथो बाथ्रा बिथाङा सासे प्रमद बर'नि मानसि जानांगौ प्रमद बर'नि सापर्टार जानांगौ बेखायनो दिनै आङो प्रमद बर' बिथांखौ अर्थात BTR सरकारखौ बुंनायखाय बिथांनि गन्थ'आव दै नांहैदों एबा बिथांहा लाजि मोनदों बेखायनो दिनै बिथाङा आंखौ बाथ्रा दान्थेहरदों स' जेबो नङा बिथां बुंनाया बिथाङा रिप्लाइ हरनायाबो सैथो बाथ्रा आरो बिथाङा आंखौ सासे फरायै जाम्बा इउटुबार होनना बुंदों बेबो सैथो बाथ्रा आं बेखौ एसेबां माने जेबो सानाखै नाथाय नैबे मोनसे कमेन्टखौ आं जोबोद दुखु मोनदों आरो बयबाबो दुखु मोनगोन दा नैबे मोनसे कमेन्टखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो बे थिलक बर'आ ओरैबायदि कमेन्ट हरदों जे नोंसोरबायदि इउटुबारफोरा गोजौ सोलोंथाइ गैयैनि थाखायनो बेफोरबायदि जानला मेनला बुखिलाबायै सैमाफोर होनना बुंदों बे बाथ्रानि थाखाय आं जेबो सानाखै बिथांखौ नंगौ बिथाङाबो थिगखौनो बुंदों जोङो बा आंखौ बुंहर नोंसोरबायदि होननो नाङा नोंसोरबायदि होननाय लोगो लोगो गोबांथार इउटुबारखौबो नोंथाङा सरजाबनानै बुंहरनाय जादों दिनै आंखौ बुंहर आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा आंखौ बुंहर हायो नोंथाङा नाथाय नोंसोर होननाय लोगो लोगो गोबां सुबुंखौनो बुंनाय जागोन दिनै आङो नोंथांखौ बुंनो सानो नोंथां थिलक बर'आ आंखौ सोलोंथाइ गैयै होनदों बे राइट बेखौ आं मानिदों नाथाय नोंथाङा माखासे कमेन्ट हरदों जोबथारनायाव नोंथांमोना फुरानाय गेजेरनिखौ नोंथांमोना फरायना नायदो आं जोबथारनायखौ नोंथांमोननो फोरमायनोसै नोंसोरबायदि सैमाफोरखौ हमै जेलाव सोनांगौ अब्लासो बर' हारिया मोजां फारसे दावगानो हागोन होनना बुंदों गुड भेरि गुड बिथांनि कमेन्टआव आंनो बेहाय दुखु मोनदों आरो मोजांबो मोनदों मानो होनना बुङोब्ला दिनै जुदि बिथांनि बे कमेन्टजों आं बायदि इउटुबारखौ हमनानै जेलाव हरनायनि उनाव जिथु बर' हारिनि जेंनाया समाधान जायोब्ला नोंथाङा आंखौ जेलाव हरनो हागोन आननाखि नोंथाङा बेखौल' बुं जे आंखौ हरखांनायनि उनाव जे बर' समाजाव मोजां जागोन बा बर' समाजा जौगागोन बर'नि मोननांगौ मोन्थायफ्रा मोनफुंजोबगोन बर'नि जेंनाया जोबगोन होननानै नोंथाङा रोखायै जिथु बुंनानै लानो हायोब्ला बा फोरमान होनो हायोब्ला नोंथाङा फेसनि गेजेरजों नोंथाङा बुङोब्ला आं खुद गावनो राजि जेलाव थांनानै थाहैनो थाखाय खिन्थु आङो जेलाव थांनानै थाहैनायनि उनाव मास मोननैयानो लाखिदों मास मोनथामानो लाखिदों आंखौ बिनि उनाव जुदि बर' हारिनि जेंनाया जोबनानै थाङाब्ला बर' हारिनि गुबुंले बारहावाया जोबनानै थाङाब्ला नोंथाङा आंनि जायगायाव फिन जेलाव थांफिननो थाखाय रेडि जानानै थानांगोन बेखौ डान जायोब्ला अके जायोब्ला आंबो राजि नोंथांनि थाखाय आं जेलाव थांगोन नाथाय बर' हारिनि थाखाय जानानै बर' समाजा मोजां जानांगोन नोंथांनि कमेन्टनि गेजेरजों बर'नि जेंनाफ्रा जोबस्रांनांगोन नोंथाङा आङो मैया दाख्लै प्रमद बर'खौ बुंनायनि सायाव नोंथाङा दुखु मोननानै आंखौ बेबायदि कमेन्ट हरदों नङासै होमबा दिनै आं नोंथांखौ बखियाखै नोंथांखौ बुङाखै जानांगौ नोंथाङा UPPL हान्जानि नाथाय आङो प्रमद बर' सारनि सायाव बुंदों आरो माखासे गोबां बिथांमोना बुंहरो मा फोरमान दङ प्रमद बर'आ हारिखौ थगायदों होननानै नै बिनि फोरमान बिदों नङा होमबा बिनि फोरमाना बेनो रायजोफोर रोखायै नोंसोरो गोसोआव
साननानै नाय आं बुंनाया नंगौना नङा गोरोन्थि जायोबा निमाहा हो आं दिनैबो निमाहा बिखायो नोंथांमोननाव सिगांग्रो मिथिबायना बिनि फोरमाना बेनो जे प्रमद बर'आ बर' हारिखौ मा थगायदों होननायनि फोरमाना प्रमद बर'आ मालाबाबो बिटिआरनि थाखाय सोमावसारफेराखैमोन रायजो राजा आइ आफाफोरखौ बर' हारिखौ लोब लोब लानानै लाख लाख बर' फिसाफोरखौ लानानै मालाबाबो न' बड'लेण्ड न' रेससो होनदोंमोन न' बड'लेण्ड सरि न' बिटिआर न' रेस माब्लाबाबो होनफेराखैमोन आरो बिटिआरनि थाखाय माब्लाबाबो रायजो राजा आइ आफाया जिउ होआखैमोन थैगाराखैमोन मिथिबायना लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखाराखैमोन गरसे गरनै हाजिरा मावनानै मोनबाय बायनाय थाखा फैसाखौ मालाबाबो गारि भारानि मुङाव गाराखैमोन दिनै प्रमद बर'आ एबसुआव थानाय समाव प्रमद बर'नि खोथा लानानै गोबां रायजो राजाया लोब लोब ओंखारदोंमोन हाथा हामप्ला जेरावखि मेल मिटिं लायाखै जेरावखि धरना लायाखै माने थांजोबबायदोंमोन नाथाय बोरो न' बड'लेण्ड न' रेसनि सोदोबा बहा गोमाखो नायनानै लाग्रोलाय नोंथांमोना नैबे भिडिअ इन्ट्र'खौ नायना लाग्रो सिगांनि फुराना भिडिअ क्लिप्सखौ 5 बोसोरनि सिगांनि गारि नारनानै थेला नारनानै दंफां दाननो थाङो हाग्रायाव आरो जि एसे फैसा मोनबोयो बेजों न'खर सालायो जों बुंबाय दंफां दाननो नाङा होननानै बुंबाय जौ फाननाङा होननानै बुंबाय मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर दंफां दाननायखौ दिनै रायदों दाय होदों एबसुखौ एनडिबिखौ दाय होदों नाथाय बिथाङा सासे सिट जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै साख्रि हो बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उदैया बुंबाय होननानै सानबाय बियो खोनाखादों दा नोंथांमोना मा बाथ्रा बुंदोंमोन जि समाव हाग्रामा महिलारिया सिफ जानानै बिटिसि सरखार सालायगासिनो दंमोन एबा बिटिसिआव बिबान लानानै बिथाङा सरखार दागासिनो दंमोन नङा होमबा बे समाव प्रमद बर'आ मा बुङामोन लैहोर लोब लोब हाजार बर' सुबुंनि सिगाङाव मा बाथ्रा बुङामोन दंफां दाननायखौ एबसुखौ नाम होदों एनडिबिखौ नाम होदों प्रमद बर'मोनखौ सरि हाग्रामा महिलारिया नङा होमबा दा बिनि सायाव बिथाङा बुंदोंमोन दंफां दाननायखौ बादा होयोब्लाथ' माबा मोनसे राहा होनांगोन ना माबा मोनसे राहा दिन्थिनांगोन ना साख्रि बाख्रि होनांगोन होनना बुंदोंमोन अब्लानो दंफां दाननाया बन्द जागोन दिनै बिटिआर सरखार फैबाय प्रमद बर'आ गाव सरखार सालायगासिनो दङ बिटिआरखौ सालायगासिनो दङ इउपिपिएलनि जानानै नङा होमबा इउपिपिएलनि सरखार प्रमद बर'आ दिनै मानो बै दंफां नारनानै जाग्राफोरनो मैगं फाननानै जाग्रा बर' बिमा सुबुंफोरनो मानो जेबो राहा होनो हायाखै बे आइ अनसांखि बिथांखौ बिथिं आसनिखौ सोर साबसिन मोनदों अरुणोदय आसनिनि खोथा बुंबाय थायो नोंथांमोना अरुणोदय आसनिया सिगांनिफ्रायनो दङ अरुणोदय आसनिखौ 1250 थाखा मान्थलि मोनो अरुणोदय आसनिखौ 1250 थाखा मान्थलि मोनो नाथाय गेसनि दामा बेसेबां थाव गोथां लिटारसेनि दामा बेसेबां माइरंनि दामा बेसेबांसिम जाखो नोंथांमोना बेखौ हिसाब खालामफेरदोंना जानाय लोंनाय मुवा बेसादनि दामा बेसेबां जाखो गारि भारानि दामा बेसेबां जाखो पेट्रल डिजेलनि दामा बेसेबां जाखो नोंथांमोना हिसाब दंना नै बेफोरबायदियावसो ओंखारबोयो मेन पइन्टफ्रा मिथिबायना नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनानै नाय दिनै प्रमद बर' सारा नोंथांमोना आरो आंखौ दानो हाग्रामा महिलारिनि खि जानाय माबा जानाय होनना बुंगोन नोंथांमोना मा बुंबाय था बेखौ आं खरसाया नाथाय दिनै प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारिया दंफां दानना जाग्राफोरनो साख्रि होनांगौमोनब्ला दिनै प्रमद बर'आ गाव सरखार सालायबाय मानो साख्रि होदिया मानो राहा लामा दिन्थिदिया मानो बै मैगं फानना जाग्राफोरनो मानो जेबो आसनि होदिया मानो जेबो राहा होदिया मानो राहा दिन्थिना होदिया आरो बेल' नङा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय मा बाथ्रा बुङो बेखौ खोनासंना लाग्रो नोंथांमोना সমস্যা সমাধান করো অন্যথা বড় সকলে সংগ্রাম কৰি আছে 5000 অধিক শহীদ হল বহুতো কেন্দ্রে করা হয়েছিল এই সময়ত ঘর বাড়ি জ্বলাই দিয়া হয়েছিল 500 জনকে মানুষ বড় হত্যা করা হয়েছিল হাজার জেলত গল খা সম্পত্তি লুট হল ধ্বংস হল আজিও আমি পাহৰি যোৱা নাই এই কারণে এই বড় সকলে সদায় প্ৰতিজ্ঞাবদ্ধ যেতিয়ালৈকে বদলেন নহয় তেতিয়ালৈকে সংগ্ৰাম চলি থাকিব ইয়াৰ কোনো স্তব্ধ নহয় खोनाखाबाय दा नोंथांमोन जायफोर बायदिया आंखौ गाज्रि सोदोबजों बा गाज्रि रावजों कमेन्ट हरदों आं बायदि इउटुबार सासे जाम्बाखौ जेलाव सोनो ओंखारदों नङा होमबा सो अरजाया नाथाय प्रमद बर'खौ मानो सोआखै नोंथांमोना प्रमद बर'खौ मानो सोनो हायाखै जेलाव एथ'ग्राब माने बर' समाजखौ बर' हारिखौ थगायदों आं बुंबावबायसो नै दिनैबो थगायदों मा बुंदोंमोन बे हाजार 5000निबो बारा बर' सुबुंनि जिउ गोमालांबाय बे समाव गणतान्त्रिक हिसाबै सोमावसारगासिनो दङ दिनै जेब्लासिम बड'लेण्डखौ मोना अब्लासिम जों जिराया होनना बुंदावाखै प्रमद बर'आ खोनादों दा 5 बोसोरनि भिडिअ बियो
थैनानै थाङा ससियेल मिडियाआव ओंखारनानै थाखाजोब्बाय भिडिअ जेब्ला नागिरो अब्लानो मोनफिनो दिनै आं बेफोर फुराना भिडिअखौ लाबोफिननांगौ जेबो गोनांथि गैयामोन नोंथांमोननि थाखाय आं लाबोफिननो गोनां जादों हा नोंथांमोना बेफोर प्रमद बर' सारनि खोथा होनायफोरखौ बावगारलांजोब्बाय नामा मानो बावगारलांखो नोंथांमोना इउपिपिएल हान्जायाव थानानै प्रमद बर'जों थानानै नोंथांमोनहा नोंथांमोननि रावखौल' सानबाबो जानाय नङाथ' नोंथांमोन मिथिबायना गासै बर' समाजनि सुबुंफोरनि थाखाय साननांगोन दिनै जोङो जाम्बा मानसि होननानै नोंथाङा मिथिखादोंब्ला जोंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होनो हानाय नोंथांमोनाव साननो हानाय खेमथा दंना गैया नोंथांमोना जोंखौ बुजायहरनो हानाय खेमथा दं गैया थोंजोङै जेलाव सोनो ओंखारबाल' सोरखौबा केस होनोबाल' बेफोरबायदिबाल' बर' समाजा समाधान जागोन नामा माब्लाबाबो जाया जुदि बेखौबो राजि होखाबाय आं दहायनो नोंथाङा जुदि आंखौ जेलाव सोनानै बर' समाजा समाधान जायोब्ला बर'नि जेंनाफ्रा जोबनानै थाङोब्ला आं राजि जेलाव थाहैनो थाखाय जेलनि ओंखाम जानो थाखाय राजि जेरैबाबो जोंफोरबायदि सुबुङा जेल जानानै फैखानाय सुबुं जेल होननायखौ जों गिनो थाङा जोङो जेलाव आजादि थाहैफिनगोन मिथिबायना आरामसे थाहैफिनगोन जोङो नाथाय नोंथांमोना नै बेफोर बाथ्राखौ खोनासंग्रोनानै ला प्रमद बर' सारा जिबायदि खोथा होबोदोंमोन प्रमद बर' सारखौ आं बुंनायाव नोंथांमोना दुखु मोनदों हस्पिटालनि सोमोन्दै नांगौना नाङा होननानै मानो सोंनांगौ नांगौ नाङाखौथ' गावबो मिथिगौना बे हस्पिटालखौ हा बे हस्पिटालखौ नांगौ नाङा गावबो मिथिगौ दिनै नांगौब्ला दोनदो नाङाब्ला बे सरखारनि गोसोसै बहा लांदो दिल्लीयाव लाङो ना मुम्बाइआव लाङो ना बहा हरदो नङा होमबा रायजोफोर मा होनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर एथ'ग्राब बोसोरनिफ्राय जुगे जुगे बर' फरायसा आफादखौ लानानै प्रमद बर'आ बर' फरायसा आफादाव थानानै गावनो गायसनगिरि जानानै गावनो गाहाय जानानै सासे बर' फरायसा आफादखौ दैदेनलायनो हानाय बर' समाजखौ दैदेनबोनो हानाय मानसिया दिनै पलिटिकेलाव अर्थात सिटाव जिरायनाय लोगो लोगोनो दिनैनि दिनाव गासिबो खोथा बाथ्राफोरखौ बावगारलांजोबबा सोर दुखु मोना जानो जोंबो सासे जाम्बाबाबोथ' प्रमदनि सोमावसारनायाव ओंखारदोंमोन ना जिउआल'सो खहा जादिया जोंहा न'खरावल'सो आंनि न'खराव रावबो प्रमद बर'नि सोमावसारनायाव रावनिबो जिउआल'सो खहा जादिया एबसुनि सोमावसारनायाव नाथाय जोंबोथ' थांबाय बायदोंमोन ना प्रमद सारा जेब्ला तेजपुराव ढेकियाजुलियाव रेलि लाहैदोंमोन धरना हैदोंमोन जोंबोथ' ओंखारदोंमोन ना हा निजा गारि गैजाया जोङो मालायनि गारियाव बासथाबबायनानै थांफाबायदोंमोन हा हाजिरा मावनांगौ टाइमखौ दोनथ'नानै जोङो थांबाय बायदोंमोन नै बेफोरनि थाखाय जोंबो दुखु मोनोब्रा नोंथांमोन मिथिबाय नोंथांमोनाबो बुजिनो नाजा नोंथांमोना आंखौ जाम्बा इउटुबार होनदों जेबो बुंनो रोङादों बेफोरखौ बुंहर अरजाया आङो नांगौबा बिमा खर' टिमा खर'सो होनहर नोंथांमोना आंखौ जेबो अरजाया आङो मिथिबायना जेबो फाजाया आङो दिनै नोंथांमोना सामायन' बे बाथ्रानि थाखाय सोरबा सासे इउटुबारखौ बा आं बायदि इउटुबारखौ जेलाव सोनो ओंखारनाय बे मालाबाबो गनायथाव राव जानाय नङा नोंथांमोन नोंथाङाबो मालाबा गोरोन्थिखौ मावगोन नोंथांखौबो आङो जिथु बे समाव बा सोरबाया केस होनो ओंखारबा जेलाव सोनो ओंखारबा नोंथांनि गोसोआव माबायदि मोनगोन नोंथांमोना दा जोबथारनायाव कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो लोगोफोर सोर मा सानदों आङो नोंथांमोननि थाखाय कमेन्ट बक्सखौ खुला दोनखाबाय नोंथांमोना अननानै कमेन्टखौ हरदो लोगोसे मोजां मोनोब्ला भिडिअफोरखौ लाइक होबानो जाबाय आं दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय जय हिन्द बर' हारिनि जय जाथों।